Laila di Sri Mangkli, siapa bersama Duki Pengumuman yang cukup. ये फुल हो गई इसमें गाड़ी निकालो हो गए ना पूरे ठीक है रुको रुको कुया को যত tabok bas sapai ka hoy beka so tabok ni bising tangnai Tao sang tao kulok tao kulok ko. Hello. Sang kai be kan kulok ko. No call khabi na mana. Apa? Ai ku ang ba jur kha bong ko bo. Mo chile ki cha or ko nam. Bolo boko pasal ka. Ha? Dia bahasa jadi. Finally, jesini gat tipraleni san mungno tuiwi tiprasa je gata tipraleni senkrak rok. Finally, sang fai chok phaika sini Anand Vihar railway station o Delhi o gabo haike nomong kangge sini killa bagmani team rok joton reading laijak kangge finally faidi sang sini killa block ni sini vice president butongo tei sini je secretary tei sini yang kaka sini je killa block ni adong boni thruti kisi sakok khanalaine acha kakangge finally je train to belai ni miya o bahai ne salsani sariko simai masalai chu khia basang finally sokpaika khaboni teibai lukorokno basini killa bagmani je constituency ni senkrak rokno nang tuma kobokna musuk ba nini bom haika feeling ngai tongkhata bo kisa sagadi lukorokno tam kasarna musuko belai ke hambai jotona pungkaham teibu killa block ni ngai te anbektigot torof থেকে যারা মিডিয়া ও নাই টঙ্গাই যত চিনি তাকুতে বুক সঙ্গ পঙ্কাম তে খুনমুলিয়া পারো বেলাই কে খাতঙ্গু তানি হুমলে जों তিনি তো 5 তারিখ जों ফাইকা 2 তারিখ ডিসেম্বর ni जों 3টা বা 3.5টা তামনি জরাও जों ট্রেন কামানি আগরতলা বাজারঘাট দিসমি তাবা আর আনন্দ বিহার ফাইছো ফাইকা তিনি 5 তারিখ 5টা 14 মিনিট जों आनंद विहार स्टेशन फाइसो फैलायका ग्रेटर ट्रिप्रालेन बुबाग्राने आइडियोलॉजी बनि नाहार मुना सक्सेस खायबानि बांगै जों माथुया मासाया खाय ब्लाइ ट्रेन कस्ट हाइफानो जों
दफा तै जाति चिनि खुंथाय बारायनाय सेफगार्ड बर'नि सिकिउरिटि बर'नि गोसों पहर हा टंथायनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड साक्सेस खायबानि बागै जोंनि जत त्रिपुरा सभानि बिसिङाव जों ताबक किलानि मै बाहायनो जों लाइके खाथं लाइजाक ताबक तै सारसांके जों जोंनि जे जागायाव जोंनि आन्दोलन खायजानाय और जागा जों सावनाय हानि बागै और खायजाक जों जत किसा तो कष्ट खायतोंबा जारनि खायतोंबा बा किसा तो कष्ट मावो हायफोरनो हातै दफानो फैयाव वानि सभा मानि ओंखायनो तै किसा आलाकाके बोखावो तै बुथुसि फायबो जों दफानो फैयाव वानि बाङै सामु तामाबा व्यक्तिगतनि सामु तामा बाय दफानि तांमानि ओंखायनो हरबाय साल दफा दङ हानि बाङै जारा नाय तंनाय आनि खातानि ताकुक तै बुकुक संनो पारावो तंगै जिनो खरांनो खोनाय तनाय आनि ताकुक संनो अक्रा संना आंखुनोमो साक चालाय कुसु संनो खा कामया परे सावो तिनि जे पुइतसा मानि मुताय गरे मुतायं थों बा तिनि ईश्वर थों जत्तनो जानि जा बिसा सामाना प्रार्थना खायदि नरक बर'नि बागै जत्तनि थिनांनि तिनि सेफ सिकिउरिटिनि बागै जों तबाव फाय तंगो निजे नावनि सामुनो याकारै निजे रां फैसा खरस खायबै जों फायलाय तंगो हानमों निरकबो जत्त जानजा सामाना सुरिदि जोंबो सुरिनाय हाथे खायबै तिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड बाग्रानि एम अफ टार्गेट जों साक्सेस खायनिबो जों टार्गेट सुबालायनाय होनो जत्तनि सहयोगिता बाय बाक्सा खाय सामु तांलायनाय हिन्दुराव बर'नि थाङो गय मोना जतन हामबाय गांखे त्रिपुरा जत जेत अमा हायखेनो त्रिपुरा सरक तै बोसो बोसोबा मा खायनायखौ बेलाय न कष्टनि बिसिं तैफानो खरांथि सालायनाय बागै जन्तर मन्तर खायनाय बागै जे 2 तारिखनि सिमिं जे लांब्रेलाय माने फाइनाली जों सफायगा आबो हायखेनो फायदे जों हायना जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि YTF नि वाइस प्रेसिडेन्ट बाय किसिसा बिनि थ्रुदै कक किसिसा खोनालायफिनाय जे त्रिपुरा जे हातैफ्रा हास्टेव जे तंग तंनाय जे अरब फाइमिया ए आबरंनि तैनाय बेहायनो बतम खरां बा तुमा कक कजाना मुसुक जे हास्टेव तंगै तैफ्रा मथानि जे सेंग्रा ग्रक न तै बमो हायखे माने कक कजाना मुसुक आबनो किसिसा खोनालायनाय आत्सा दारा नों जे ताकसिनि जे ग्रेटार त्रिपुरालेण्डनि सानमोंनो तैबै जे 2 तारिखनि सिमिं लामब्रै फाइमानि जे जोंनि जे मानथायनो जों आसा खायबो मानाय होनै आबोनि बागैनो बबाग्रानि थानसानि फानबाय जे जों फाय सफायले माने नोंले बबाहाय मा दंखा আসলে जों हामबाय फैलाव जोंनि मिडिया ब्रादारनो तो আসলে आं अमताय कक जानाय बा आसिल बखाव आसनाव फायबो जे 2 तारिख सिं लामा फायले माने कायसा इमांनो नाहारै बन ग्रेटार त्रिपुरालेण्ड आरो दिनै जों फाइनाली फाय सफायगा 5 तारिख वायो जों दा आनन्द बिहार आरो ग्रेटार त्रिपुरालेण्ड सभानि बाङै फायले माने लास्ट फाइटनि बाङै फायले माने एक्चुअली दिनै साक्सेस जों सिनाय बखाव मा सङै दं माने आरो बखाव साक्सेस जों नाय मा सङ जखन कन्फिडेन्स पावर दंला हागे जों खायमानो बनो इमप्लिमेन्ट खायमाबो बबाग्रानि नेतृत्वे जों साक्सेस नाय मावान सब गांखे ते आबोनो जों फैलाव ताबक थाङैनाय दिनै जे तंथाय तो जों दिनै डॉक्टर बी.आर. आम्बेडकर हस्टेलाव जों तंनाय ना गांखे दिनैनि सिमिंनो बबतैखे नोंनि किला YTF संनो जे कामिवो बासिनि जे किला बागमावो जे तंगै तंनाय YTF रक बरनो नों तमा ककसाना मुसुक जे दिनै आपसेनो जे जों अर फाय खरांथि सालाय दं माने किलाव गांखे किला बागमावो गांखे दिनै YTF रक बबतै माने बबतै सामों रकनो माने नाजाक दे दं दिनै किलावत तब जों जे फाइमानि कयेकजना कुदा हिसाबै आरो जागा कयेकजनानो जों फै फाइलेनाव तबखानो बनि बादैयो फानो दिनै किला जे ब्लक कमिटि YTF नि तंनाय आरो जागा कायसा हम सांग्रेलि खायजाकनाय सिटिं डेमनस्ट्रेशन आसक जाकनाय बरक हाकिनो जों बाय बाक्सा फाइमिया फानो yang जागाव दं बिनो जों बाय बाक्सा लगेरनाय बरक डेमनस्ट्रेशन तंनाय सिटिं डेमनस्ट्रेशन तंनाय बरक जों बाय बाक्सा सुबासु खाय तंनाय आइनि बागै बरक नबां देलाय हामबाय मारै याफोर जोंनो जागाव दं बिफानो जोंनो सापर्ट खाय दंमानि बागै बेलायके खाक सांमा बरक नो मा याफोर ओंखाय जों बुता घर जागा चबानो खायनाय आरो चबानो बायके साक्सेस खालाय गलां मानाय जिनि YTF रक जत फारय बिसकांगो आगलायजाक फरां फारय के दिसानाय नि बिसकांगो जतनो आगलाय YTF सो हामबाय दारा न ओंगे फायदे जों हायना हाय दिनै किला ब्लक नि YTF नि सेक्रेटारि बिनि थ्रुदै किसिसा जों खोनालायनाय दिनै दारानि खुबि आत्सा दारा नोंले बाहाय मा दंखा दिनै जे
Tengo que tomar que mi toca de la दिनै हाथाय दखाननिबा जों जोबथायखानाय होनाय नुजोबदों दै मिडिया दै नाय दंनाय जोंनि खामानि थाखाय दै बङाफोरनि माने बाहायनो सोलिनो थायो बर' बाहायनो जों जे आसा बिसार जोंनि जे गोबाग्रायनो हाबावनो जों दिनै हाथाय दखाननि खामानि बाङै जों जे अमुमेन नाहाय खामानि बाङै जे जों दिनै फान्थाव सानजा जोंनि फान्थाव जों जेरै जोंनि दखाननि फाननानै जों आरो दिल्लीयाव थांदों हामबाय जाबाय ओमफ्राय फायजा नाय दंनि ओमफ्राय जे मुखरक त्रिपुरा मुखानि जे सेंग्रा ग्रप फाइनालि जों फाइ सफायमान इया गल' दै स्राबसानि इया गल'नो दिनै जे दंथाय जे डाक्टर बि आर आम्बेडकार हस्टेलाव जों थांलायनाय दै स्राबसानि इया गल'नो जतनो तियारङै बुथुखाय कनस्टिटुवेन्सि वाइज रेडि दंबाय जा नाय दंनिनो र'